हाबिला नों मिन्थिया नों हमस' हायाखै आं बेसे खुसि मोन्दों बे फंनैसो सोदोबखौ खोनासंनो थाखायनो आंनि गोसोआ माब्लाबानिफ्राय हांखुर जानानै दंमोन आं दिनै बेसेबां खुसि आंबो नोंनि गोसोआ जेसेबां खुसि जानानै दङ आंनियाबो बेबायदिनो खुसि जादों मिन्थिबाय आंबो नोंखौ एसेबांनो मोजां मोनो नों जेसेबां आंखौ मोजां मोनो नाथाय हाबिला नों आंखौ मानो गारनानै थांनाय एसेबां गोजानाव आं बेसे टेनसन मोन्दोंमोन आंसो मिन्थिगौ आं जानो लोंनो खुब गैयै जादोंमोन मा खालायनो मा मानो नोंखौ फाग्ला बायदि नागिरथिंदोंमोन आं नों आंखौ मानो बेबायदि गारनानै थांनाय बुंलाय नों खेबसेबो मानो आंखौ बुंदे नों आंखौ जुदि मोजां मोनोमोन कुथाल बे समाव एसे समा माबोरैबामोन ना नोंसोरबो थांदोंमोन रावबो गैया नोंसिनि आबौ थैनायखाय आरो आनैयाबो आंखौ बेसेबा बुदोंमोन मा नोंसिनि आनैया नोंखौ बुनायमोन कुथाल आंखौ आनैया बेसेबा बुदोंमोन जोंहानि न'आव थानांला होननानै बै सानखालि आं बेसे खुसियाव फैदोंमोन आंनो ओजोंनिफ्राय क'क्राझारनिफ्राय मादैया मबाइल हरदोंमोन फैसा हरदोंमोन गासैखौबो खावजाजोबदोंमोन आं बेनिफ्राय आं जेब्ला न'आव फैयो आनैया आंखौ नुनानै बेसेबा रागाजों आंखौ बुला बुसि खालायो बेनिफ्राय होखारहरो नों होमब्ला गामिनि मानसिफोरनि सिगाङाव मानो जेबो बुंदि दे मानो बेबायदि आलाय सिलाय मानो बेबायदि नों ओंखारलांनांगौ मा होननो कुथाल आं मा खालायनो मामोन आंना बे समाव खर'आ खामानिखौनो होआखैमोन नोंसानियाव फैनो होननानै नोंसानियाव फैबा नोंसोरबो गैयामोन आरो मा खालायबावनो आंनि आखायाव जेबो मा खालायनो आं माने जेबो राहायानो गैया जादोंमोन बेनिखायनो आं रागाजों दुखुजों ओंखारलांदोंमोन दिनै थैबा थैगोन होननानै बेफोर जालांबाय नाथाय नेक्स्ट टाइम आरो हाबिला नों आंजों बेबायदि दा खालायसै गोसोआ हार्ट जायो दुखु मोनो नों मोनथियासै हाबिला आं नोंखौ गिबि नुजेननायनिफ्रायनो मोजां मोन्दोंमोन मिन्थिबाय जे सानखालिनिफ्राय आं नोंखौ नुदोंमोन बे सानखालिनिफ्रायनो आंनि गोसोआ नोंखौल' नागिरोमोन नोंखौल' गोसोखाङोमोन आंनि मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरोमोन मिन्थिबाय जेब्ला नोङो बे गामिखौ गारनानै थांदोंमोन आं दि माबायदि जादोंमोन फाग्ला बायदि आंसो मिन्थिगौ आं गिदोंमोन आं सानदोंमोन आं आरो नोंखौ अराय समनि थाखायबो गोमानानै लाबाय होननानै नोंनि महरखौ आं माब्लाबाबो नुफिननाय नंला होननानै बुं नों आंखौ माब्लाबाबो आरो बेबायदि जेबो बुङा हौवानो आंनि गोजाननिफ्राय थाङा होननानै खालायला दे मानो खालायनो बेनिफ्राय नोंनो मोनसे खोथा सोंनि नों आंखौ माब्लानिफ्राय मोजां मोनजेननाय आङो औ आंथ' नोंखौ गिबि नुजेननायनिफ्रायनो मोजां मोन्दोंमोन नोंनिखौ बुंदो नों आंखौ माब्लानिफ्राय मोजां मोननाय आंनाबो एसे बेबायदिनो दे लाजिलायो गावनिखौबा लाजियाखै आंबो नोंखौ बेबायदिनो नुनानैनो मोजां मोनलांदों आरो थौ सगायाव थांनि थौ एसे खामानि दङ थौ सगायाव माना थौ आं नोंनो माबा मोनसे साननानै दोनदों थौ दे होमबालाय र' दे होमब्लालाय नों ओंखारदो दे आं आबैनो गुड निउसखौ हैना फैनि र' औ दे जाबाय खोमाहाय खाला गोबांसिमानो जाबाय गथ'फोराबो आलासि जाफैनाया जेबो मोनजायाखैबो आलासिफोरनो जाहोनो हायाबा आं बिराद गोसोखौ सान्थि मोनबाय थायोहाय बै दाखालि बावै बे बिलाइजों बिराद गोथाव संदोंमोनहाय लैथोआ बे सामब्राम गोजा बिलाइजोंनो मार गोथाव संदोंमोनहाय बै लैथोआ बे लकेल दाउखौ बेखौ दोननैबो बेबायदिनो संनो होसिगोन आं गोथावनो बे बिलाइखौ फिसा फिसा होनानै आयौ बिराद गोथाव जाखाथारो बेदरदों बेबायदिनो संनो होसिगोन र' आलासिफोराबो जेबो मोनजाखायाखै ना बेदर जाहोनो हायाबा सान्थि मोनाहाय आं आरो दा थानोबो होदोंमोन आबै हाबिलायाबा मा खालायो गाबोन थांनोसै ना मायो थाखानायमोनबालाय मोजां मोनगौमोन दा अबाव थानोबो दा गथ'आबो फंबाय बानायना लादोंबाबो मालायनिसो जाबायना दा मालायबा मा बुङो बिसिनि गामिनि मानसिफोराबो बा दोनहरनो होगोन ना होआ मालाय बिसिनि गामिनि कमिटिफोराबा माबायदि बेखायनो बारा जर खालायाखै आङो हारसिंबालाय लाखिथारगौमोन र' दा माबा खालायो रायज्लायबावनांगोन र' आबै हाबिलाजों आंथ' मोजांसो मोनखायो जोंहानाव थाबोला आंथ' सानैखौबो लाखिगौमोन थाबोलाथाय जोंहाबो दा गुसालाबो साख्रियावसो थांब्ला दरसि दरसा सासे बेबायदि गथ' थाबोला गोसोफोरखौ मोजां मोनो मोनसे बाथ्रासो सानदों र' आङो दा आबौ गुथालाथ' ट्रेनिं सिगां हाबिलाखौ हाबा खालायखानाय नंखाला बियो ट्रेनिंआवबो थांनो जासिगोनानो बेबायदि जल्दा जल्दिथ' जानायबो नंला बे जेनेबा हाबा जाखांनायनि उनाव बे राजाखौथ' हारसिं गारबोनोबो हानाय नङा हाबा जाखांनायनि उनाव जोंहानावनो लाखिनो हासिगोन दे जि खालायथोंसै दे बिसोर रायज्लायनानै मुला बिलाइखौबो एसे खाहैनो र' अमाजों एवना जागोन आबै दे आबै मा जाखो आबौ
हा नोंसोर दाबो थाङाखै माब्ला थांनो नागिरदों माब्ला फैनो नागिरदोंसैलाय अबावबो थांनो होननाया मोनासिगोन माथो थांगोन आबै थांगोन गुड निउसखौ खोनासंग्रो हाबिलाबो आंखौ मोजां मोनोनो आबै आयौ नंगौ आंलाय मोनथिखागौमोन बियो नोंखौ मोजां मोनखायो होननानै आबै आंनि गासैबो सिमाङानो जाफुंजोब्बाय नुदोंना आं साख्रिबो मोनबाय हाबिलाबो आंनाव फैबाय हाबिलाखौबो लोगो मोनबाय गोसोनि बाथ्राखौबो फोरमायबाय येसबो मोनबाय आबै आं बिराद खुसि आबै दिनै आं बिराद बादल' मोसानो लुबैदों आबै मोसा आरो आबौ मोसा नोंनि मोजाङानो मोजां आबौ बिनिखायनो बुंदों दाथ' नों ट्रेनिङाव थांनायनि सिगांथ' आबौ हाबाबो खालामना थांनो हानाय नंला खोमा आं नोंखौ थाब हाबा जाजानो लुबैदोंमोनहाय आबौ नोंसिनि हाबाखौ मोनजाबासो सान्थि मोनसिगोन आं जागोन आबै जागोन इसोरा गासैखौबो मोजां खालायगासिनो साख्रिबो मोनबाय हाबिलाबो आंनि जिउआव फैफिनबाय आरो मा नांगौ आबै दा खालि हाबाल'सो खालायनांगौ बेखौबो खालायगोन आबै लासैनो आं ट्रेनिङाव थांना फैग्रोनि ना आरो बिनि उनाव गिदिर हाबा खुंगोन आंहा हाबिला आरो आंनि धुम धामसे बयनोबो जाहोगोन ने मा बुङो आबै सना औ आबौ औ माबा ट्रेनिंखौ फोजोबनानैनो हाबाखौ खुंखानोसै जोंहा नङाबाथाय आंहाबा माला मा जायो बुरि मानसि जानजाय सानजाय ख'ये ख'था जाना थागोन मोसानोबो हानाय नङा नोंनि हाबायाव मिथिगोना आबौ जेबो जानो होआ आं नोंखौ मिथिबाय दे आं टाउनाव थांनि हाबिलाखौ टाउनाव लानानै थांनि एसे माइबाफोर बायना हैनि आं बिनो नै आबौ र' खोनासंनाय दा हाबिलायाबा आबैया थागोन ना थाया दा हारसिंबाबो एसे गुबुनमोन खोथाया राजायाबो दङ स्कुलबो दङ न' थाखानाय नङा खोमा बिसोरो नै नोङो मोनसे मबाइल बायना हो खम दामिबाबो आबै हाबिलानो आबै सना दाउदैया मोनथिजोबगौ मा खालायनांगौ मा मानांगौ ने बेखौनोथ' आबै मबाइल आरो आं मोनसे बुस्थु बायनानै नागिरदों बेखौनो लाना थांनि आं बेखौ दे थां बेनिफ्राय राजा अख्रांनोबो गस्ला लाबो जरासे गस्ला पेन औ आबै लाबोगोन दे आयौ आफा इसोर गसाय बोर सास्रि हरहाय आंनि फिसौला फिसौजोफोरखौ मोजाङै थाथों बिसोरो फिसा फिसौनि खुसियावनो आंनि खुसि बिहामजो दिसाया हले आबैया आखाइनिफ्राय बारग'लांगोन दे आं आखलफोरखौ मोजां नुवाखै आबैनिखौ दहायनिफ्रायनो रागा जोङै थायै आं बुंगोन गुमानै बुंथारनोसै मा बाथ्रा आयै बैजों खेरखाता मोननियावनो मोनैनि सिगां दे सिगुन बागान मोनो बेयाव आङो आबै दिसाखौ सासे सेंग्राजों बे खनायाव बागानाव बे दंफां सिङाव थानानै रायज्लायबाय थानाय नुदों मा सोरबा सेंग्राजों बेबायदि रायज्लायबाय थानाय नुदों मानोथो जेबो होनासै नोंलाय रागाथ' जोंदोंमोन बुंगोन सानदोंमोन नाथाय आरो सेंग्रा सिख्लाबो मा होनना बुंहैनो गाज्रि मोनगोन लासिंसि मोनगोन होनना जेबो बुङासै बे बैसोआव बेबायदि जायो देनाय रागाबो जोंनो ओंखारो बुजियोबो जोंबो नाथाय बेबायदि आरो दंफां बागान हाग्राबारि बेफोराव लोगो हमहैनाङा दा माबाफोरा परिस्थितिफोरा मोजां नङाथ' फैथोंर' बियो दिनै सोर सेंग्राखौ लोगो हमहैबाय थादों बियो सोरबा लोगो हमदों माबादों बियो लामा गेजेरफोराव बे दखानफोराव बेबायदि लोगो हमनांगौ सोरबा जुदि लोगोआनो मायबा लानो दोङो मायबा होनो दोङो बेबायदि आरो हाग्राबारियाव मानो लोगो हमहैनांगौ बियो औ बेसे गाज्रि खोथा बेफोरो सोरबा नुबोलादि बेसे गाज्रि सानदों दिनै कलेजबो गैखाया होननानै बियो सासे लोगोखौसो लोगो हमनो थांनो होनना थांदोंमोन माथो मायबा नट्स होनो मा होनो होननानै थारमाने बिखौसो थांदों बियो औ दा फैबोलाथाय मोजाङै बुजाय गथ'खौ बुजायबाबो बुजायजाला नामा बिलाय बांद्राय आरो रायज्लायसि खालायनाङा अबावबा ब्लदनो गोमानासो थागोन दानि फिसाफोरखौ जेबो बुंनो हायाथ' सोरबाया फंसे बुंबानो मायबा खामगोन फंसे बुंबानो फंनै बुंबानो ओंखारलांगोन बेबायदिसो दानि गथ'फोरा मोजाङैनो बुजाय गथ'आ आं बुंबाथ' बुरै होननानैसो आंखौ रायना थांखायो जेबोखौनो बुजिनो नागिरखाया मा खालायबावनो फिसाफोरानो टेनसनसो फिसालाबाबो बेनो भां सादा सिग्रेटसो सोबैदों नामा होननायनि टेनसन फिसाजोबाबो बेनो सोरबा सेंग्राखौ लोगो हमनानै हाग्राबारिफोरावसो दंहैयो नामा बेफोरसो टेनसन दाना जुगाबो बेबायदि नंला आगोलनि बायदि सोलायजोब्बाय गथ'फोराबो माबोरैबा जालांबाय बांसिन फैथोंर' बियो नुदों आयै नुदों 5था जालायलांबाय दासिमबो सफैयाखै बेबायदि बैसोआव उल्था पुल्था मायबा खालायजानोसो गियो आं थांनोनो होला र' आङो बेना बांसिन जादों थगायनायफ्रा टिउसन थांगोन ना अबावबासो थाङो बे न'ट्स हैगोन होननानै सोरबा सेंग्राफोरखौसो लोगो हमहैयो र' बिफा फैथो र' बिफाखौसो लागायना होगोन आं मोनगोन बियो मजाखौ हाबिला आं नोंनो फंसे खोथा खिन्थायाखैयानो मा खोथा खिन्थायाखै हाबिला आं SSB आव साख्रि मोनबाय आंना एपइन्टमेन्ट लेटार फैदों मा साख्रि मोनबाय एपइन्टमेन्ट लेटार फैदों मानो खिन्थायाखैमोन नों आंनो दासो खिन्थादों उनाव लासिनो खिन्थागोन होननानै खिन्थाथ'वाखैमोन आं
मोजांथ' मोनदों नों साख्रि मोनदों नाथाय गुबुन फारसेथिं आं दुखुबो मोनदों नों जोंफोरखौ गारना थांजोबसिगोन थोद जाम्बि बेखौनो दुखु खालायो नामा आंलाय फैफिनगोन आरो थेवबो नों एसेबां गोजानाव गारनानै थांगोन नोंखौ नुवालासिनो माबोरै थागोन आं एसेबां गोबाव माबोरै थागोन आं नों एसेबां गोजानाव थागोन नोंखौ खाथियाव नायनो लुबैबाबो मोननाय नङा रायज्लायनो गोसो जाबाबो मोननाय नङा माथो मबाइलालाय माथो जाखो मबाइलावनो रायज्लायगोन मबाइलावनो नायगोन आरो थेवबो गुथाल नों एसेबां गोजानाव थांगोन नोंनि साख्रि मोननाय खोथाखौ आं मोजांथ' मोनदों नाथाय एसेबां गोजानाव जोंखौदि गारनानै थांगोन नोङो जेबो जाया बेफोर मावनांगौ खामानिसो आरो नै मानसिफोरालाय माथो बुङो गोजानाव थाबासो अनलायनाया बांसिन जायोनो नङाबा मालाय नांज्लायलायबाय थायोनो मानो बिदि बुङो गुथाल आं नोंखौ नांज्लायबाबो मोजां मोनबाबो जेरैखि जाया मानो नोंखौ खाथियावनो थाजानो लुबैयोमोन आं सानदोंमोन सानैबो अनलायनानै थागोन होननानै नों एसेबां गोजानावसो थांसिगोन थोद जाम्बि अनलायनायालाय गोजानबाबो खाथिबाबो समान आं सानाखैमोन थेवबो आं नोंखौ मेगन सिगाङावनो थाजाबाय थानो लुबैयोमोन गुथाल नों दा आंनि गोजानाव जाना थांसिगोन माब्ला थांगोन नोङो माब्ला फैनाय एपइन्टमेन्ट लेटारा बारा गोबाव जायाखै नै दाख्लै बावैसो फैदों नों बेखौनो टेनसन लाबाय थासिगोन नामा नोंनि सिगाङाव बुङाबाबो जागौमोन आं नोंथ' इजियावनो बुंदों नाथाय आंदि गोबां दुखु मोनदों थै दुखु खालायबाय थानाङा नों बेबायदि दुखु खालायबाय थाब्ला आंबो दुखु मोनो थौ थांसैथ' सकआवथ' मोनाबाय गुथाल मानसि समायना समायना ना बेफोरो ला माखौ नांगौ ला मानसिया मोजां मोजां सनाफोरा आसारफोरा मोजां मोजाङानो ला नोंनि गोसो बायदि ला माखौ नांगौ ला नोङो दाम गोसाथार खोमा लाला दे थोद मा दाम गोसा ला नांथ'ला दे लाला थौदो थोद आंखौ फैसा गैया सानदों नामा नोङो फैसा दङ आङो नै दाखालि बावैसो दरमा बख'दों जि गोसो ला बेखौनो ला दे होमबालाय माबेखौ मोजां नुदों आंथ' गासैखौबो मोजां नुजोबदों सिख्लाफोरनि गासैबो बुस्थुखौनो साजायनानै मालाय कम्पानिफोरा मोजां मोजां सुन्दर सुन्दर बानायखायो बे सनाफोराबो मोजां मोजांथार बै गल्डेन कालारनि नेक्लेसखौबो मोजां नुदों सिम्पोल आरो नों गाननो थाजागोन अबे बैयो नेक्लेस ना लो ना मा बैयो फाथ्लाया उनखिं बे दोंनै दोंथाम दंखायो लोगोसेयावनो बेखौ गानना थाजायो आरो थेवबो ला आं मोजां नुदों नों मोजां नुदों दे होमबालाय लाखादो हाबानि थाखाय मानोना ट्रेनिंनिफ्राय फैखांनानै नोंखौ हाबा खालायगासिगोन आङो नंगौ लाजिबाय